खुलुमबाय लोगोफोर भिडिअ बानायनाया फोथार आरो बारि उननि फोथारफोराव बानायनाया बेसेबांबा गोजोननाय दिनै जाहैगोन मोनसे ओरैबायदि टपिकनि सायाव रायलायगोन जों माखासेयानो कुइसन मोनसे जेनेबा जेरै बयनिख्रुइबो धोनिसिन बयनिख्रुइबो रिचेस्ट इन्डियानि मानसि होनोबाथाय मुकेश आम्बानिखौ जोङो फटकनो माने गोसोआव खाङो दुनियायाव ओरैबायसा मानसिफोरबो दं बेसेबांबा रां रुफा गारनानै थारमाने गोथार जुलि एबा हाबाखौ खालामो जाहैबाय इन्डियायावबो बयनिख्रुइबो फैसा गारनानै थारमाने मानसि सोरबायदि मानसिया थारमाने हाबा खालामदो ओरैनोबाथाय जोङो अभियासलि मुकेश आम्बानिनि फेमिलिया जानो हागौ ओरैबायदि मोनसे प्रेडिक्सन एबा हमना लानाय जायो नाथाय थार बाथ्राया नैबेसो जे 500 crore खरसा खालामनानै हाबा गावनि फिसाजोनि थाखाय बानायदोंमोन जाहैबाय बेनो जाहैबाय जी जनार्दन रेड्डी एबा जोङो गाली जनार्दन रेड्डी बिथाङा जाहैबाय कर्नाटका स्टेटनि थारमाने लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि थारमाने मा होननानै बुंगोन एमपि जाहैबाय मेम्बार अफ पार्लियामेन्ट फिसाजोनि मुङानो जाहैबाय ब्रह्मानी रेड्डी बिथांजोनि थारमाने फिसाजोनि थाखाय 500 crores खरसा खालामनानै थारमाने गावनि फिसाजोखौ थारमाने हाबा हरदोंमोन जाहैबाय दा बेयाव मा 500 crores थारमाने बेसेबां मा थारमाने आइटेम्सफोर दं नोंथांमोननो आङो लिस्टखौ देखायनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नैबे गोथार जुलि एबा हाबानि बयनिख्रुइबो हाइलाइट खालामजानाय बेसादानो जाहैबाय माने खैनानि नेकलेस जाहैबाय टटेल अफ 25 crores थारमाने नेकलेस बानायदोंमोन जाहैबाय आरो बेजों लोगोसेयैनो 17 crores थारमाने सारि जायखौ थारमाने वेडिं सारि होननानै बुंगोन हाबायाव गाननाय सारि बेखौबो थारमाने 17 crores थारमाने सारि बानायहोदोंमोन जाहैबाय हाबानि थाखाय मासे फाग्ला मानसि दं दा नै एमपिनि फिसाजो ब्रह्मानी रेड्डीया सासे सन्जीब रेड्डी होननाय सेंग्रा सासेखौ थारमाने हाबा खालामो जाहैबाय बिथांमोननि हाबाया 2016 6 नभेम्बर तारिखाव बिदिनो हाबा जादोंमोन जाहैबाय जुलिया थारमाने जादोंमोन आरो नैबे जुलिया सानबानि थाखाय थारमाने कन्टिनिउवासलि थारमाने सोलिगासिनो दंमोन जाहैबाय आरो नैबे हाबाखौ थारमाने एटेन्ड खालामनो थाखाय टटेल 50,000 गेस्ट बा आलासिफोरखौ थारमाने इनभाइट खालामनाय जादोंमोन बा लिंहरनाय जादोंमोन बेसेबां मानसि जानो हागौ नैबे सानबायाव 50,000 सानसेयावबो हमना लायोबाथाय 10,000 मानसिया थारमाने सानसेयाव थारमाने एटेन्ड खालामदोंमोन एभारेज हमनानै नायोब्ला आरो नैबे 50,000 आलासिफोरा थारमाने मा होननानै बुंगोन अनलि इन्डियानल' नङामोन माने इन्टारनेसनेलि एकदम अल अभार द वर्ल्ड थारमाने बुहुमनिफ्रायनो सोरगिदिं बुहुमनिफ्रायनो थारमाने आलासिफोरखौ बासि थारमाने लिंहरनाय जादोंमोन हाबाखौ थारमाने एटेन्ड खालामनो थाखाय आरो नैबे हाबानि बा खैनानि मा होननानै बुंगोन नेकलेसआ 25 crores दा बेयाव 25 crores थारमाने डायमन्डजों थारमाने हिराजों बानायनायसो नेकलेसमोन आरो बेजों लोगोसेयैनो थारमाने मा होननानै बुङो 17 crores थारमाने माबाया मा होननानै बुंगोन सारिया जाहैबाय कान्जीवरम सारि ना मा होननानै बुङो बिथांजोआ थारमाने रेड कालारनि कान्जीवरम सारि थारमाने बेबो जि थारमाने खुन्दुंफोर डिजाइन दंमोन जाहैबाय डिजाइनिं थारमाने खुन्दुंफोरा थारमाने गल्ड मिलायनाय दंमोन बा सनाजों थारमाने एसेमान मिलायनाय दंमोन आरो दा बेफोरनि थाखायनो थारमाने कान्जीवरम सारि ना मा होननानै बुङो बेयो 17 crores आरो नैबे खैनानि सारिया थारमाने सासे बेसेबांबा क्लथ डिजाइनार थारमाने डिजाइन खालामजानाय जादोंमोन बै डिजाइनारनि मुङानो जाहैबाय फेमास निटालुल्लाह होननाय थारमाने सासे डिजाइनारजों डिजाइन खालामजादोंमोन दा बिदिनो माखासे आरोबाव सना रुफा बा गाननाय नै खोमाफोराव गाननाय आखायाव गाननाय रिंफोर जाहैबाय ओमफ्राय सिन्दुरनिफ्राय लानानै माखासे माबायाव साजायनाय मा होननानै बुङो बेखौ खानायफोराव साजायनाय गासै एकदम माने बेफोर गासैबो प्लास खालामनानै खमसे खमबाबो थारमाने मा होननानै बुंगोन टटेल अफ 90 crores बाजेट थारमाने बेफोरो हेयारफोरनि एक्सेसरिस बा मुवा बेसादफोराव जेरै क्लिप जाहैबाय माबा माबि बेफोराव थारमाने 90 crores थारमाने टटेल खरसा जालांदोंमोन होननानै खोनानो मोनो ओमफ्राय हाबायाव जि मेकआप खालामदोंमोन जाहैबाय मुम्बाइनिफ्राय स्पेसियेलि थारमाने कर्नाटकायाव लिंहरनाय जादोंमोन मेकआप खालामनो थाखाय खैनाखौ आरो नैबे खैनानि टटेल थारमाने मा होनगोन मेकआप आर्टिस्टफोरा टटेल थारमाने 50 जनमोन आरो 50 जन मेकआप आर्टिस्टजों थारमाने मा होननानै बुंगोन मेकआप खालामजादोंमोन हाबानि थाखाय आरो बेजों लोगोसेनो मेकआपनि टटेल कस्टआनो जाहैदों 30 लाखनिबो सायाव थारमाने मेकआपनि बेसेना थारमाने मा होननानै बुंगोन खरसाया फैदो जाहैबाय आरो दा बिथां एमपि जनार्दन रेड्डीया गावनि फिसाजोनि हाबानि थाखाय बा फिसाजोनि हाबायाव जायफोर थारमाने हाबा जानो फैगोन गावनि फिसाजोनि हाबाखौ थारमाने एटेन्ड खालामफैगोन बिसोरनि थाखाय थारमाने हल कर्नाटका सिटियाव थारमाने मा होननानै बुंगोन पुरा मेट्र'आवनो खमसे खमबाबो 1500निबो सायाव थारमाने मा होननानै बुंदो हटेल रुम्सफोर थारमाने 3 स्टार आरो 5 स्टार हटेलफोराव गेदेर फेसिलिटि मोजां फेसिलिटि मोनग्रा हटेल्सफोराव थारमाने
मोजाङै आरामै थानो थाखाय बा दोननो थाखाय आलासिफोरखौ बिथाङा 1500निबो सायाव थारमाने हटेल रुम्सफोरखौ बुक खालामदोंमोन जाहैबाय आरोना आरो बिदिनो आलासिफोरखौ थारमाने एयारपर्टनिफ्राय हटेलसिम लाबोनो थाखाय थारमाने खमसे खमबाबो थारमाने 2000 केब्स माने टेक्सिफोरखौ थारमाने बुकिं खालामना दोनखादोंमोन सानबानि थाखाय आरो टटेल अफ 15 हेलिकप्टार्सफोरखौ थारमाने आलासिफोरखौ थारमाने एयारपर्टनिफ्राय थारमाने न'सिम लाबोनो थाखाय एरेन्ज खालामनाय जादोंमोन जाहाथे थारमाने आलासिफोरा गावसोरनि थारमाने बिथांनि न'आव हाबा एटेन्ड खालामनो थारमाने जाहाथे खस्थ' जाया बिनि थाखाय बेसेबां फेसिलिटि थारमाने एरेन्ज खालामदोंमोन जाहैबाय बेसेबां फैसा दंखायो आरो नैबे गोथार जुलि एबा हाबानि बयनिख्रुइबो इन्टारेस्टिं बुस्थुआनो जाहैबाय मा मिथिगोना जों माखासेयानो मा होननानै बुङो जोङो इनभाइटेसन कार्ड बानाय नङा होमबा दा इनभाइटेसन कार्डआ ओरैबायसामोन बिसानिया थारमाने मोनसे थारमाने LED स्क्रिन बा LCD स्क्रिन बेफोरबायदि आरोना LCD स्क्रिनाव माने 3 मिनिट्सनि इनभाइटेसन भिडिअ दंमोन जाहैबाय बिसानि इनभाइटेसन कार्डआव ओरैबायसा खालामदोंमोन जाहैबाय 3 मिनिट्सनि भिडिअ थारमाने रेकर्ड खालामनानैसो थारमाने इनभाइट खालामदोंमोन आरो बेनि खरसाया जाहैबाय बेसेना जाहैबाय टटेल 5 क्र'र्सनिबो थारमाने सायाव थारमाने खरसा खालामदोंमोन नै बेफोरबायदि थारमाने इनभाइटेसन स्पेसियेल इनभाइटेसन खालामनो थाखाय LCD स्क्रिनाव आरो माखासे बिदिनो गेदेर गेदेर सिंगारफोरखौ थारमाने इभिनिं कालचारेल प्रग्राम बा मोसानाय बा रोजाबनाय बेफोरबायदि थारमाने माखासे आर्टिस्टफोर लिंहरनाय जादोंमोन नैबे हाबायाव इन्जयमेन्ट बा मा होननानै बुंगोन आलासिफोरखौ थारमाने गोजोननाय होनो थाखाय आरो बेफोरबायदि गेदेर गेदेर सिंगारफोरजों लोगोसे बा डान्सारफोरजों लोगोसे लकेल जा गावसोरनि जा थारमाने गेदेर गेदेर आर्टिस्टफोर दङ आरो बिदिनो ग्रुप्सफोर दंलाबायो जेरै फिसा फिसा माबाफोरखौ गावसोरनि कालचारेल प्रग्रामफोरखौ थारमाने मा होननानै बुंगोन जेरै जोंनि बागुरुम्बा मोसानाय थिग बिदिनो गावसोरनि थारमाने कर्नाटकआव दा बेफोरबायदि थारमाने पारफर्म खालामग्रा माखासे मानसिफोरखौ थारमाने आर्टिस्टफोरखौ लिंहरनाय जादोंमोन आरो जेसेबांनो थारमाने गावसोरनि कालचाराव जेसेबां थारमाने नियम निथिफोर फालिनाय जायो बिथाङा थारमाने गावनि फिसाजोनि हाबायाव थारमाने टटेल फुल्लि थारमाने सेलिब्रेट खालामदो बा रंजा बाजायै थारमाने बेखौ थारमाने नियम निथिफोरखौ फालिनानै थारमाने गावनि फिसाजोखौ थारमाने बिदाय हरदोंमोन जाहैबाय आरो मा होननानै बुंगोन बर आरो खैनाया ओरैबायसा थारमाने हाबानि थिलियाव मन्दपआव थारमाने एन्ट्रि लादोंमोन जाहैबाय मा होननानै बुंगोन चेरियट होननानै बुङोना जेरै सनानि गराइ गारि बेफोरबायदि थारमाने साजायनानै नोंथांमोना स्क्रिनाव जायो साजायनानै पुरा एकदम टटेलि पुरा फुल टिप टप वेडिं हाबा गोथार जुलि बेफोरबायदि थारमाने एन्ट्रि लादोंमन जाहैबाय आनबिलिभेबल दुनियायावबो मा होननानै बुंगोन फाग्ला मानसि थायो बेसेबांबा थारमाने मा होननानै बुंगोन निजिनि सिमांखौ लानानै बेसेबांबा डेडिकेसन बा गोसो होथाबनानै खामानि मावग्रा मानसिफोर थारमाने बेसेबांबा दं मा होननानै बुंगोन बेफोरनिफ्राय जोङो इन्सपाइरेसन लानांगौ आरो निजिनि थाखाय थारमाने सिमां सुजुनांगौ आरो बिदिनो मावलांनो नांगौ खस्थ' खालामनांगौ गोसो गोरबोनिफ्राय खस्थ' खालामबासो थारमाने मानसिया जाफुंसारनायनि मोनसे आसा थायो होननानै मिथिनानै मोनो दिनैनि इन्टारेस्टिं स्ट'रिया बेखिनियानो नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालामनो दाबाव आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो आंनि नैबे भिडिअखौ जुदि फेसबुकआव नायबाय दंबाथाय फेसबुक पेजखौ फल' खालामनो दाबाव आरो नोंथाङा जुदि बेफोरबायदि इन्टारेस्टिं स्ट'रिफोर नायनानै मोजां मोनोब्ला नोंथाङा लोगोफोरनि गेजेराव शेयार खालामजायो जुदि मोजां मोनोबा आरो मोजां मोनाखैबा आरो मा होननानै बुंनो नोंथांनि गोसोसै गोजोन्थों जै बर' हारिनि